बड'लेण्ड हालामनि आइजोफोरखौ गोख्रों खालामनाय थांखिजों बिटिआरआव आइजोफोरनि थाखाय लिडारशिप ट्रेनिं हाबाफारि लादों। बड'लेण्ड हालामनि आइजोफोरखौ गोख्रों खालामनाय थांखि आरो आइजो माहारिखौ समाजनि गोख्रों दैदेनगिरि खालामनाय थांखिजों बिटिसि सरकारनि बड'लेण्ड वुमेन इम्पावारमेन्ट मिशन बिफाना बिटिआरआव आइजोफोरनि थाखाय लिडारशिप ट्रेनिं हाबाफारि लादों। क'क्राझार जिल्लानिफ्राय जागायनानै चिरां, उदालगुरि आरो तामुलपुर जिल्लायाव दिनै बे हाबाफारिखौ लानाय जायो। साननैनि हाबाफारिजों खुंजानाय बे लिडारशिप प्रग्रामाव इउपिपिएल दोलोनि मिरु आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्मआ बाहागो लानानै बेसेनगोसा बिबुंथि होयो। बिटिआर सरकारनिफ्राय बड'लेण्ड वुमेन इम्पावारमेन्ट मिशन होननाय मोनसे बिभागनिफ्राय नैबे ट्रेनिंखौ अर्गेनाइज खालामनाय जादों। वुमेन लिडारशिप प्रग्राम होननानै आरो बे जाहाथे जोङो जोंनि आइजो माहारिखौ बड'लेण्ड ओनसोलाव मोजाङैनो मोजां जों ट्रेनिं होनानै गासिबो बिथिंथिं जोङो गोहोगोरा आरो गोख्रों आरो सांग्रांथि गोनां आइजो दानो हायो। बिनि थाखायनो नैबे वुमेन लिडारशिप प्रग्रामखौ लानाय जादों आरो बेखौ जोङो लाफैदों लिड्स इण्डिया होननाय मोनसे अर्गेनाइजेशननिफ्राय बाहाय महाराष्ट्रनिफ्राय फैदों जाय ट्रेनिं लाग्रा बिथांमोनहा एक्सपार्ट रिसर्स पार्सना आरो झारखन्डनिफ्राय फैदों आरो बे ट्रेनिंखौ जोङो जागायजेनदोंमोन क'क्राझाराव। क'क्राझारनि गोबां आइजोआ बाहाय सोरबाया आलदा आलदा फोथार बा आलदा आलदा जायगायाव गावनि फोथार गावनि माने बिभागाव खामानि मावग्रा गोबां आइजोआ बाहाय ट्रेनिं लानो थाखाय फैदों आरो क'क्राझारनि उनावहाय जोङो चिराङाव लानाय जादों आरो बेनि उनाव उदालगुरियाव लाखांबाय आरो दिनै जोङो बाक्सा जिल्लायाव लानाय जादों सिभिल डिस्ट्रिक्ट माने तामुलपुर जिल्लायाव निमाहा बिबाय तामुलपुर जिल्लायाव जोङो लानाय जादों। बेनि उनाव जोङो बाक्सा जिल्लायाव लागोन आरो इउथ जोंनि आइजोफोरनि गेजेरावहाय इउथ दैदेनगिरिनि गेजेरावबो जोङो नैबे ट्रेनिंखौ लानायनि थाखाय थांखि लादों आरो बाहाय नैबे ट्रेनिंखौ लानानै जोंनि आइजो जेसेबां दैदेनगिरि बिथांमोन जोबोद गोजोननाय मोनदों, सांग्रांथिखौ मोनदों आरो जोंहा गोबां जोङो गाव गावबागाव बिभाग बा गाव गावबागाव जायगायाव मावनानै फैनाय आइजोफ्रा जुदि मोजाङै रोंगौथि बा मोजाङै एवेयारनेस बा मोजां नलेज जुदि जायोबा कन्टेक्सटखौ जुदि मोजाङै मिथिनो हायोबा साबसिन आरो हामसिन मावनो हायो। गोबां आइजोआ जोंहा समाज बिथिङावहाय आइजोफोरनि जेंनाखौ लानानै मावो आरो बे आइजोफोरनि जेंनाखौ लानानै मावनायफ्रा जुदि जोंनि कनस्टिटिउसनेल राइट्स बा लेगेल राइट्स बा माने जोंनि संबिधानिक जे राइट्स दङ बेफोरखौ बुजिनानै लायो, मिथिनानै लायोबा मोजां जायो आरो बेबायदियैनो जोङो माबायदि गाव गावनि जायगायावहाय गोख्रोङै गसंनानै माने गावखौनो मोजां समाजावहाय दैदेनलांनो हागोन, समाजाव जाहाथे मारै मोजां खामानि मावनो हागोन आरो जोंनि गेजेरावहाय जाहाथे जोङो दिनैहाय समान मोनथायनि खोथा जोङो बुंबाय थादों आइजो माहारिनि थाखाय आरो जाहाथे जोङो समान मोनथायनि थाखाय जोङो माबायदि गोख्रोङै मावनानै गाव गावनि मोनथायनि थाखाय माने आवाज होनो हायो, राव होनो हायो, बेखौ जोङो नायदों नैबे लिडारशिप प्रग्रामाव आरो गोबां बाहाय सोलोंनायनि थाखाय गोबां प्रग्राम बाहाय लानाय जादों, गोबां हाबाफारि लानाय जादों। माने मोजां मोनदों आरो जोंनि आइजो बिथांमोनहा दैदेननायाव गोबां आइजोफ्रा गाव गावनि पजिसनाव बाव दङ बेखौ बुजि मोनबाय, मिथिहमबाय, रांखान्थि बिथिङाव गोख्रोंसिन जाबाय, गोबां सेल्फ हेल्प ग्रुपनो मोजां प्रजेक्ट स्किमबो बानायनाय जादों आरो लोगोसे समाज बिथिङावबो जोङो माबादिहाय दैदेनलांनांगौ बिनि थाखायबो जोंनि आइजो माहारिफ्रा आवगायबोगासिनो दङ आरो राजनिथि बिथिङावबो जोंहा डिसिसन मेकिं आरो पलिसि मेकिंआव थानांगौ आइजोफ्रा बेखौबो बुजि मोनगासिनो दङ आरो दिनै VCDC लेभेलावहायबो जोंनि आइजो बिथांमोना मोजाङैनो मावदों, बेखौबो बुजिगासिनो दङ जाहाथे बेफोर गासिबो बिथिङावहाय जोंनि आइजोफ्रा मोजाङै बुजियो, सांग्रांथि जायो आरो आवगायलांनो हायो। बे थांखिखौ लानानैनो नैबे ट्रेनिं प्रग्रामखौ लानाय जादों। जों आइजोफोरा 33 जौखोन्दो मोननांगोन होननानै डिमान्ड खालामबाय थादोंबा बिथांमोननि राइट्सआ 33 जौखोन्दो, नाथाय दिनैसिम मावफुंनायखौ नुनो मोनाखै नैबे बेलायाव नोंथांमोना जोङो इउपिपिएल दोलोनिफ्रायबो जों बेखौनो बुङो, जोङो
माने बेखौहाय प्रसेसआवबो सोलिगासिनो दङ आरो जोंनावहाय जेरखम जे डिमान्ड बेबो जेरखम थांनांगौ जोंनि जेरखम जोंनि आइजोफोरनि जे मोनथाय मोननांगौ बेनि खामानिफ्राबो मोजाङैनो मोजां जागासिनो दङ प्रसेसआवबो सोलिगासिनो दङ आरो दिनैहाय नैबेबो मोनसे पार्ट जोंनि आइजोफ्रा जे पलिसि मेकिंआवहाय दिनै हाबनो मोनदों बड'लेण्ड वुमेन एम्पावारमेन्ट मिशन दानायाबो मोनसे पार्ट आरो फैगौ समावहाय जाहाथे जोंनि आइजोफ्रा गोख्रोङै राजनिथि बिथिङावबो गसंनो हायो गोरायै बेखौनो दिनैहाय आवगायबोगासिनो दङ आरो निश्चय जोंनि थांखिया जाफुंथारगोन। थेंक इउ थेंक इउ। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स, आर्टस, कमार्स स्ट्रिमाव, बड' आरो इंलिश मिडियामाव एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री जेईई आरो नीट क्लास, जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट, इंलिश स्पीकिंग क्लास, डेली जीके क्लास, कैरियर गाइडेंस, लाइब्रेरी फेसिलिटीज, पार्सनेल एटेंशन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149, 6003494371 आरो 6000034997।